गथ' जोङो गुदिनिफ्रायनो फारि फारि मोजाङैनो जालांनाय बायदि मोनदों जेबो प्रग्रामा केन्सेल जायाखै सबानो फारि फारि थांदों आरो मानसिफ्राबो जेरैबायदि नांगौ बेबायदिनो नुजाथिफैदों आरो बा सोरगिदिं सबखौ सानना नायोब्ला जों नुनो मोनो राफोद धरनै बेयाव जथुम्मा जाना थांबाय माने एक्जिबिसनानो जाथों बा बेबायदिनो जोंना हान्था मेला आरो जोंनि दैदेनगिरिफोर बिथांमोनहाबो नांगौ बादि नुजाफैयो खालि जोंनि मानिनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि हाबाफारिनि थाखाय फैनो हायाखै थेवबो बिथांनि मन्थ्रि लोगो बिजुसारि हाजरिका बिथाङा दैथायहरदों आरो जोंनि हाबाफारिखौ आबुं खालामदों। खिन्थु बर' बिजों बा स्कुल फरायसालि गासैबो फोरोंगिरिनि जेंनानि सायाव दिनैनि बे अपेन सेसनाव फैनानै जेबो बाथ्रा फोसावलाङासै। जोङो बेखौ मैया जोंनि डेलिगेट हाउसआव रायज्लायदोंमोन बाथ्राफ्रा गुबै एसे क्रिटिकेल जानानै दं डेलिकेट जानानै दङ बे हिसाबै आरो बेखौ बावैसोनो जों सावरायनानै जों डेलिगेट जोंनि माखासे अर्गानाइजेसनफोर दङ एबसु हारिमु आफाद आरो जोंनि लिडारफोरजों रायज्लायनानै जोंहा जा खहा जानानै दं बेफोरखौ मोजाङै रोजोबै सुफुंनो थाखाय जों मोनसे हाबाफारि बावैसो जों बेखौ जोंनि चिफ माने बिटिएडनि चिफआ खोन्थाखाबाय बावैसो जों बर' साहित्य सभाजों गोख्रोङै सावरायगोन। बर'नि लिरनाय जिथु कालचार बेखौ बांहोनो थाखाय बिटिआर सरकारा मोनसे फोसावना होदों एनुवेलि नोंथांमोननो खौथि रां होगोन होननानै फोसावदों दिनैसिम। औ बेखौ होदों बेखौ क'क्राझाराव जोंनि हेड अफिसथा बर' साहित्य सभानि क'क्राझाराव रुपनाथ भबनाव बेयावनो जों बेखौ बे हाबाफारिखौ मावख' हिसाबै जों बाहायनानै जों हाबाफारिखौ मावगोन आरो बिनि थाखाय जों एक्सपार्टनि जोङो बोसोन लागोन बिथांमोननि देहा परामर्श लागोन आरो हाबाफोरखौ मोजाङै मावनो थाखाय नाजानाय जागोन। दैमु नोगोराव जिहेतु खुंफुंनाय बे बोसोरसालिया जथुम्मायाव मा सावरायनानै नोंथांमोना थान्दै मेलाव थांखि लानाय जाखो? जोंहाथ' दा दैमु माबायाव जे फुरियाव जे जोङो बे जोंनि आफादखौ जथुम्माखौ बाहाय खुंदों बेयाव जोंहा रायखांनो गोनां माखासे बाथ्रा दं रायखांनो गोनां जे जोंहा जे बुक माने बिजाब बेखेवनाया दस्रा बोसोरनिफ्राय बे खेबाव जोङो रेकर्ड खालामनो हादों। आगोल बाराव जोङो बाजिखौनो मोनामोन नाथाय जोंनि दिनै मोननायाव बे बिजाब बेखेवनाया 80निबो बारा ओंखारदों आरो मोनसे बाथ्राबाव जोंनि जायगानि बा आसामनि बा बिटिआरनिल' खोथा नङा बाहेरानिफ्रायबो जोंनि बांलादेशनिफ्रायबो फैनानै बाहागो लाफैनाय नेपालनिफ्राय फैनानै बाहागो लाफैनाय ओमफ्राय माखासे जोंनि जायगानि अनगाबो फैदों दासो बांलादेशनि मानसिफ्रा बिसोरनि साहित्य सभानिफ्राय माखासे लिरगिरिफ्रा गावसिनि बिजाब लिरनायखौनो जोंनो होलांबावदों आरो अरायबो बिथांमोना जगाजग लानो थाखाय नाजादों। बे बिजाबानो जेनेबा आंनि आखायाव दं दासो होलांनाय बे बांलादेशनि बिजाब बिथांमोनहा बाहागो लाफैदों। मा बिजाब? बे बिजाबा लेंगुवेजेस अफ चिटागं हिल ट्रेक्स बांलादेश ए पलिसि रिसार्च अफ इमप्लिमेन्टिं प्राइमारि स्कुल बाइलिंगुअल एडुकेसन प्रग्राम इन लकेल स्कुल। बांलादेशआवबो जे जोंनि रावखौ मिडिया हिसाबै बाहायनायनि मोनसे साननाय दंसै बेयाव बे बेरखांदों। जों फुरा जादोंखौ बुंनो हाया थेवबो जाबोगासिनो दं बा स्कुल कलेज लानायनि खोथा
फोरोंगिरि लानाय खोथा गासैबो फुरा जायाखैबाबो थेवबो जोङो बिथांमोनजों डायलग होनानै रायज्लायनानै कनभारसेसन खालामनानै एफा एफा जोङो बेखौ माने सुफुंबोनो हागासिनो दं आरोखि हाजायाखै बर' थुनलाइ आफादनि गेजेरजों दिनै मिनिस्टारा बुंलांबाय पियुष हाजरिकाया दिनैहाय जोंनि आसाम सरकारनि जिखिनि मेसेज हरबाय जिखिनि बर' हारिया आवगायलांबाय थादों आरो बर' जाथिया आवगायलांबाय थादों होनना बुंदों बेनिफ्राय सार मा बुंनो सानो जोंथ' आरो बिसोर मावनायाथ' जोंसो मावखानांगोन दा बिथांमोननि बुंनाया जोंखौ एनकारेज खालामनाय बिथांमोना मा बुंनाय एडमिनिस्ट्रेटिभ भाबै जोंनो जोंनो हेफाजाब होनांगौ सहाय होनांगौ रांखान्थियाव जेरैबायदि सहाय होनांगौ बेफोरबादिखौ बिथांमोनहा होनांगोन जों बेखिनि खोथानाय हिसाबै जों बेखौ बावनाय नङा